खुलुमबाय बर'सा देरासार इउटिउब चेनेल जानानै गासैखौ बरायना लाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बाक्सा जिल्लानि बेन्दोङाव थानाय बागान बाजार बे बागान बाजारखौ नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। दा नैबे समाव आङो दङ बासबारि बागान फातेमाबाद साहा आबाद थिलियाव। बे जायगायाव नैबे बागाननि साखाथियावनो आरो बेवहायनो बागानियाफोरा नैबे हाथाय दिनैनि जे हाथाय जानो गोनां बेवहाय हाथाय जायो आरो बेनि साखाथियावनो थानाय मानास नेशनेल पार्क बे दङ आरो लोगोसेनो नैबे मुंदांखा नैबे नारेंगुरि पिकनिक स्पट बे पिकनिक स्पटआबो बे जायगानिफ्राय बासबारि बागाननिफ्राय साखाथियावनो आरो नैबे बासबारि बागान बे हाथायनिफ्रायनो स्ट्रेटयै नोंथाङा नैबे मथंगुरि पिकनिक स्पट बे मथंगुरि पिकनिक स्पटआवबो थांनो हायो। थ' नोंथांमोननि सिगाङाव आङो दिनैनि भिडिअनि गेजेरजों नैबे बागान हाथाय बे हाथायखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। बे हाथाया रबिबारावल' बे हाथाया जायो। थ' नोंथांमोना आंनि भिडिअ नायबाय था। बिथांनि दख'ना गला बे समाव दंफैयो। बिथाङा गोबां जायगायावनो दखान होयो लोगोसे बिथाङा गोबां एक्जिबिसनफोराव बिथाङा दखानखौ लाङो। बिथांनाव गोबां नांगौ आइटेमखौ मोननाय जायो। नांगौ बायदि कट जोमग्रा बर'नि जोमग्रा जेरैहाय इन्दि जिजों दानाय माखासे फालि बड'लेण्ड गामसा बिथांनाव मोननाय जायो। बिथाङा बागान बाजारावबो दखान होयो लोगोसे कम्पानि बाजार जोंनि बाक्सानि सिङाव जानाय कम्पानि बाजाराव बिथाङा दखान होयो। बिथांनि गलायाव नांनाय बायदि खम बेसेनावनो मोजां मोजां गाननाय जोमनाय जेरै दख'ना गामसा फालि आर'नाइ एभ्रिथिं बर'नि नांगौ मुवा बेसादफोर बिथांनाव मोननाय जायो। थ' आब'जों दिनै लोगो मोनना जोबोद गोजोननाय मोनदों। मा दाम आब' होयो ओरैनो? गुबुनाव बिखौ गोबां दाम फानो खिन्थु आब' बिखौ जोबोद खम बेसेनाव बुंदो। थ' हाय गाइस, नोंथांमोनाबो जुदि बायनो लुगैदोंब्ला आब'नि गलायाव फै, आब'खौ लोगो हमफै। आब'नाव मिथिं दावथिङाव नांगौबा गोबां मेलाफोराव नांगौबा आर'नाइ अर्डार होनोबा गामसा अर्डार होनो बड'लेण्ड गामसा बड'लेण्ड कट जिखुनु नोंथांमोन नांगौबा आब'नि कन्टेक्ट नाम्बाराव कल खालाम। अब्ला नोंथांमोना जि नांगौ नोंथांमोननि लुबैनायखौ मोनफुंनो हागोन आरो नोंथांनि लुबैनाया जोबगोन। लोगोफोर नोंथांमोननि सिगाङाव नैबे बासबारि बागान बेखौ दिन्थिगासिनो लोगोसे दिनैनि ब्लग भिडिअ मदद होफादों बिथां चन्दन
मुसाहारि बिथाङा हाय आरो लोगोसे दंबावो आरो लोगोसे फैफानो बिजित सरगियारि बिथाङाबो दंफायो फ्रेन्ड्स लाफा गुथिया नैबे भागाव 10 थाखा खरै बेखौ आं लानो नागिरदों दुन्दियाबो बे सेमानो 10 थाखा खरै नोंथांमोना बेखौ नायबाय था आरो बेवहाय फैयोब्ला नैबे बागान बाजाराव बेखौ नोंथांमोना बायनो हागोन एसे सस्तायावनो मोनो लाफा बेगर लाइ बेगर बेनिफ्राय दुन्दिया बेनिफ्राय मा होनो बिन बेगर बेखौ लानाय जादों नोंथांमोनाव बे जायगायाव बाजबारि बागानाव फैनानै लाफैनो हागोन बेखौ जानो बिराद टेस्टि बियो मा बे बानलु बम्ब्रा होनना बुङो मा होनना बुङो बर'आव बानलु बम्ब्रा होनो बानलु फाग्ला जानो बिराद टेस्टि लोगोसे नैबे आलु फिसा माने बेयो मुलि एक्सुवेलि बेखौ जानांगौ जुदि बहाबा जुदि नोंथांमोना जुदि मोनाबा बागान बाजार हाथायाव फै नोंथांमोना बे आलु फिसाखौ मोनगोन लोगोसे बे आलु फिसा मुलि बेखौ जायोबा लोमजानाय साजानायफोरा हामो आरो लोगोसे बेखौ दाउजो देग्लिनानै दाउजो रोसि लोंनांगौ लोमजानाय हामो लोगोसे दंबावो जालौ ना मा होनना बुङो जालौ हा सिमफ्रि बेबो बिराद माने मोनसे मुलि बियो हाग्रा थायो बियो जोंनि मानास ओनसोलाव साखाथि फाखाथिफ्राव हाग्राबारियाव गोबां मोननाय जायो नोंथांमोना जुदि सोरबाफोर जुदि बे सिमफ्रि फिथाइखौ जुदि नोंथांमोना जुदि जानोबा बागान बाजार हाथायाव फैनानै नोंथांमोना बे सिमफ्रि फिथाइखौ मोनगोन बारा दाम नङा दामा जोबोद खम लोगोसे बेजों फिसाब्लाबो गोबां बेमार हामो बागान बाजाराव थानाय नैबे एमएल हटेल रेस्टुरेन्ट बेयाव साहा लोंनि जों वेट खालामदों चिकेन चाव अर्डार होनाय जादों दा बेवहाय नोंथांमोनाबो फैयोब्ला बागान बाजाराव बे नैबे एमएल हटेल रेस्टुरेन्टआव नोंथांमोनहा बे जायगायाव नैबे चिकेन ललिपप नैबे चिकेन चाव बिदिनो गोबां आइटेम्सनि फास्ट फुडखौ मोननाय जायो नोंथाङा बे जायगायाव फैनानै बे खुगानि जि टेस्ट बे टेस्टखौ लानो हागोन नोंथांमोननि सिगाङाव नैबे बाजबारि बागान बेखौ दिन्थिबाय निसय नोंथांमोना मोजां मोनोब्ला बे भिडिअखौ गासिबो नायनाय बायदि शेयार खालाम आरो नोंथाङा जुदि गोदानै नायदोंब्ला साबस्क्राइब खालामना लानो थाखाय खावलायबाय स' थेंक इउ फर वाचिं माय भिडिअ नेक्स्ट ब्लग भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोनगोन